होमबा साफ्रामबो जोंनि बे बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा फोथायगोन नामा बिथांमोननि गोदै रावआव? दिनै कारापसन दिनै पुर्बजरा ओनसोलावबो हा फाननायनि बेलायावहाय दिनै बेसेबां कारापसन, गार'निफ्राय लानानै बर'निफ्राय लानानै सान्थालि बिथांमोननिफ्राय लानानै बेसेबां खाफाल हमनांगौ जादों दिनै नोंथांमोना सिन्था खालाम। दिनै 5 बोसोरनि गेजेरावनो बेबायदि अबस्थायाव खोलैबायबा 10 बोसोर 17 बोसोर जुदि सरकार सालायनांगौबा जोंनि बिटिसि हालामा दंस'। मानो? प्रमद बर' सारा बेखौ बुजिया। बेहा गावनो थाखा मोनबानो जायो, जाथिया थां हारिया थां बेखौ सिन्था खालामा। मानो? एकहर जाखांनायनि उनाव नोंथांमोनहानो बिनि जेनाखि लेक्सार बेखौ नोंथांमोनहा मबाइलाव नायबानो मोनजोबो। मा होनामोन नोंथांमोनहा गोसोआव ला, सिन्था खालाम। आरो एकहर जाखांनायनि उनाव बिथाङा जे बाथ्राखौ बुंदोंमोन बेखौ नोंथांमोनहा फारि फारि माने सोदांनानै ला। दिनै जाथि हारि सानग्रामोनब्ला दिनै जाथि हारिनि हाखौ फानामोन। जाथि हारि सानग्रामोनब्ला जाथिनि गेजेराव थलं थफं खालामामोन। बिथांनि जेनाखि थलं थफं खालामनाय जाथि हारिनि हा फाननायनि बेलायावहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नोंथांमोनहा दिनै 4.5 बोसोर सरकार सालायबाय, नोंथांमोननो मा हेल्प नांबावगौ? नाथाय हेल्पखौ होगोन बिथाङा एनडिबिनो एबार होसिगोन। एनडिबिनि बेकग्राउन्डआव जोनोम जानाय जेनाखि एपिबि निस्सय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेयावहाय हेल्प होगोन। होमब्ला आं बेखौनो बुंगोन, इउपिपिएल हिसाबै इउपिपिएलआ हारसिङै सरकार दानो हानायसेबां क्षमता जायोबा दादो, आरो दानायसेबां क्षमता गैयाबा नोंथाङा नोंथांनि कलकाता दिल्ली बेंगलराव बायनाय हायाव नोंथाङा खारनानै थाहैनाया मोजांसै। मानो? नोंथांखौ बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा मोखाङाव हासिबजों बुजाव बुजाव होसोनो नागिरगासिनो दङ। प्रमद बर' सार लासिंसिं जागोन। नों सासे आबसुनि प्रेसिडेन्टमोन, आंबो सासे दावहारु हिसाबै, आंबो सासे एनडिबि हिसाबै सासे एसे गिदिर लिडारखौ बेबादि जाथायखौ मोगा मोगि जानांगौबा आंनि गन्थङाबो लासिंसिं जागोन। आंथ' गन्थंखौनो दानख्लाना लागोन सार। नोंथाङा सिन्था खालाम। बेखायनो नों रिजेन होनानै खारगोनायानो मोजांसै सार। आङो सिदा बुंबाय, दिनै सिदा बुंबाय आं सार। मानाव गेदेर प्रमद बर' सार, बिटिआरनि CM एम्बु थेबगां। रावबो राजनितिगिरिया इसिबां गिदिर उदै लानानै राजनिति गेलेयालै सार। बाल्थिं अमा बेदर जानानैसो नों राजनिति गेलेगासिनो दङ। पाब्लिकफोरनि फैसा थाखाखौ लुथि लुथि नोङो दिनावनो बाल्थिं अमा बेदर जायो। प्रमद बर' सार, आं नोंखौ सिदा बुंबाय दिनै। सोर राजनितिगिरिखौ एसे गिदिर उदै नुदों नोंलाय सार? नुफेरदों नामा सोरखौबा? आसामनि CMआनो दिनै उदै गिदिर नङा इसिबां नोंनिसेबां। सेन्ट्रेलनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारानो दिनै नोंनिसेबां उदैया नङा। नों पाब्लिकफोरखौ थगाय बाल्थिं अमा बेदर जानाया सेप्तेम्बर मासावहाय नोंथांनि फिननाया मोनगोन। नों खारनांसिगोन। नोंखौ रावबो फोथायला, रावबो फसायला प्रमद बर'।